खेथिखौ लुकसान खालामदोंना बेयो नै बेखौ बेयाव दानना होनांसिगोन खिन्थु बेबायदि दाननो हायो ना हाया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्था हरलाय दिनै जोंहा माइ हानोसै आरोना मेचिनजों माइ हानोसै माने माइआथ' इमान मोजां जायाखै थेवब्लाबो माने मेचिनजों हानोसै आरोना माने सानसेयावनो जोबखायो नालाय ओमफ्राय जानाखि मानसिया हाबा माने जिगाबबो मोनो नाथाय सानसेयाव जोबा लांनायनि गथायनायनि आरो न' लांनानै नानायनि माने बेलेगाव हायै माने बाबाय आरोना न'आव हानो थाखाय बेनि थाखाय लगायनोसै आरोना ओमफ्राय आं सिमाखौ दिन्थिनो नागिरदों आरोना ओरैनो स्टार्ट होबाय ओमफ्राय दिनै जोंनि बे फोथाराव मोनथाम मिसिं फैदों नैलाय बिथिं गंसे नै लोगोफोर बे मोनसे ओमफ्राय आरो बे जोंहानाव हादों ओमफ्राय बैलाय बे मोनसे ओमफ्राय नै माइआ बेथ' मालायनि बेनो सिमा नालाय ओमफ्राय जोंहानिया नै इमान मोजां जायाखै आरोना नै लोगोफोर नै बे मोजां जादों आरोना माइआ इथिं साइडनियासो एसे जादों ओमफ्राय जायासैनो थेवबो मा खालामनोसै आरोना जिखिनि जाबाय बेखौथ' बुथुमनानै बोसोरसेनि थाखाय जानो नांगोन ना नङाबाथ' गथायना लायाबाथ' बहा मोनजागोन ना लोगोफोर नै मेचिनजों दिनै नानोसै माने ओमफ्राय बिथिंनिया साइडनिया एसे मोजां जादों बैथिंनियाथ' एसे मोजां जायाखै माने जुदि नों जिगाब होनांगौब्ला एसे गुरियावनो हानांगौ आरोना गुरियाव ओमफ्राय जुदि जिगाब नाङाबा एसे सायावबाबो हाना होयो आरो बिसोर बुंबा नों खिन्थु आं बेखौसो बुंनो बावगारबाय दहाय बुंदोंमोन नाथाय जिगाबखौ नांगोन दे होननानै एसे गुरियाव हा होननानै दा बेखौसो मा जायो ओमफ्राय लांनाय जाबाथ' गथायनो लांनांगोन ओमफ्राय गुरियावनो हानांगोन आरो जुदि लाङाबा आरो सारना हो नङाबा जुदि बायग्रा मानसि जुदि दङबा बिदि फानना होनोसै आरोना मा जायो बेखौ बुंनो हाला लोगोफोर बेनि हक माइखौथ' दिनै हानोसै आरोना मेचिनजोंनो आरोना आं बिथिं सिमा लागै बेखिनि दिन्थिनो फैदों आरोना बिसोरखौ बे बेलेगनि जोंहानि ना फैबाय थादों नै नैलाय मामायाबो फैदों आरोना नैलाय मामाया साथा लानानै नैलाय साथा ओमफ्राय मेचिना नैबे बेलेगनि आरोना बे जोंहानि नै बेबो मोजां जादों माइया खिन्थु जोंनिया जाबाय जमुनाया खिन्थु इमान मोजां जायाखै आरोना बे रन्जित माइ आरोना रन्जितफोरा मोजां जादों नै मोनाखै होननानै बुंबानो मोनबायनो नै जोंहानि माइया এইটোৱে কিমা তলত মাৰি দিবচোন जाखाबाय दा सिमाखौ दिन्थिना होबाय नालाय फुरा राउन्डनि हादों बेसो हालिलांबाय मा जागोन बेखौ जागोन ना जाला सिदा खालामना होनांसिगोन फुरा सिमाखौ आगोल हाग्रोदों Lokot nih, Boria ini.
न' थांनोसै आङो बे टिपाव ओमफ्राय बे हाबाय थागोन बेखौ दिना फैनांगोन ना न' थांनोसै ओरै बे साइडथिंनिया इमान बारा जायाखै थेवबो बेखौबो हाना होनोसै ओमफ्राय बे गुसुम माइ ओमफ्राय जोसा ओमफ्राय बै औवा जिंथिं बे हालिना थानाया गुलिना थानाया बे थालांगोन आरोना बेखौ आखाइजों हानोसै बेखौ एसे थालांसिगोन आरो बेफोर थालांसिगोन खिन्थु मिक्स जागोन ना खिन्थु बिदि गुलिनायखौबो हानो हायो खिन्थु बेखौ आखाइजोंनो हानोसै नै इथिंनिया जोबसिगोन आरो बेखौ जोबनाय लोगो लोगो बेखौ हानोसै इथिं जोसा माइब्रा बे थालांसिगोन बेखौबो हाबाय लोगोफोर बेयोथ' जोब्बायनो नै ओमफ्राय बिथांमोना बुंदों जे दानिखि जोसा माइब्रा आरो गुसुम माइ बेखौबो गुलिना थानायखौबो हानो हागोन होननानै बुंदों ओमफ्राय आं सानदोंमोन नाथाय आखाइजोंनो हाननांगोन नामा होननानै बस्था लाबोनो होदों आरोना बिसोर ओमफ्राय बेखौबो हानानै लांनोसै आरोना लोगोफोर नै इथिंनियाबो माइ जायाखैनो खिन्थु दुइ खिन्थु थानाय सुलि गुथ' हासो बियो खिन्थु माइ इमान मोजां जायासै बेबो बे आबलाहानि बे ओमफ्राय बे जोंहानि नै हाबाय थादों बेखौ जायाखैनो लोगोफोर जोंनिया बिथिं साइडनिया जि होदो इसोरा बेखौनो होदो आरोना जथेस्थ' होदो बुंनांसिगोन जथेस्थ' बिथिंनिया इथिंनिया एसे मोजां जादों बेनिख्रुइ नै मेसिंजों हाबाय थादों आरोना ओमफ्राय नै दंफाङाथ' एसे गुथां दङमोन बिथिं साइडनिया खिन्थु जाबायनो आरो माइरं जाबायनो ओमफ्राय नै बेनिखाय हाना होबाय आरोना खिन्थु दंफाङा जायाखैमोन दंफांनि मथेबा माने मिथाइया जाबाय मिथाइया पुरत जाबाय नालाय बेनिखाय राबाय आरोना माने पुरत बेनिखाय हाना होबाय बहा जोमैफोराबो जि मोजां नुहरदों नै लोगोफोर बिथिं साइडआवथ' माइआनो गैया दाउआबो जाबाय ओमफ्राय आरो बिथिं औवासिं नालाय ओंखाय माइआबो मोजां जाया बिथिं साइडआव ओमफ्राय नै आखाइजों हाननांले आरोना ओमफ्राय बै माइब्रा नङा गुसुम माइ आरो जोसा दङ बेखौबो हानोसै गुलिनाय थादोंब्लाबो हानो हायोनो लोगोफोर बे दंफांखौथ' दाननांसिगोनलै बे मालायनि खिन्थु बे हानि मालिकनि खिन्थु जोंहानि खेथिखौ लुकसान खालामदोंना बेयो नै बेखौ बेयाव दानना होनांसिगोन खिन्थु बेबायदि दाननो हायोना हाया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय खिन्थु बेबायदि जि नुकसान खालामदोंबा खेथियाव बिदिखौ दाननो हायो होननानै मानसिफोरा बुङो आरोना बिथिंफ्रा गुलिना दङ माइआ खिन्थु औवा सिं नालाय गुलिना थायो माइफोरा नै बे बिथिंनिया एसे नुकसान जासिगोन बांद्राय गुलिना थानायखौ एसे माबा जायो हानायाव सांखिनि हाबाय गिदिङै नै दाथ' टेलारसे माने बेयाव 20 मन ना मा जायोनो बे मोनसे खेबसेयाव आरोना ओमफ्राय नै बिथिंबो हाबाय गैया माइआनो जायाखैलै लोगोफोर नै ओमफ्राय जोसा दङ आरो गुसुम माइआ दङ ओमफ्राय नै एसेल' दङ 4 बिगा हानि नै टेलारसेल' लोगोफोर ओमफ्राय बिथिंनिया टेलार नै मा जाबाय बारि लोगोफोर जोंनिया ओमफ्राय दा बे दङ 2 डबल माइआनो गैया एबारै माखौ जागोन
दसा माइनि खोथियाखौ गासिनो आरोना दायो जोंनिथिं खालि जाबाय नै लोगोफोर बे मोसौ थानायथिंनिया बेलेगनि बैथिंनिया दा मोसौ फैबायना दा बे मोसौ थानायानो नुनायानो आरोना बिगाब बिगाबसिन आरोना बेनो आरोना जोंनिया बै माइ नुनाय लोगि बिथिं बै माइ नुनाय लोगि ओमफ्राय बै बुरमा नुदोंना बे बुरमानिफ्राय बै माइ नुनाय ओमफ्राय बेनिफ्राय बै आरोना माइ हानायाथ' जोब्बाय दिनैनिफ्राय बिन्दास माने मोनसे सिन्था मोनसे थायोना माला माइ हागोन माइ हानायाथ' जायो नालाय ओमफ्राय जुदि नोंथांमोना जुदि मेचिनजों माइ हागोन सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ फेसबुकआव बा इन्सटाग्रामाव गिरिधर बर' होननानै जे बेवहाय मेसेजाव नोंथांमोना रायज्लायनो हागोन माबा मोनसे मिलायगोन आरोना नोंथांमोनखौ जुदि माइ हानो नांगौब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय बे मेचिना थांगोन होनदों नोंथांमोना एसे गेर एसे खबर लानानै बे सोरबाफोर जुदि खबर लानानै जुदि आंखौ जुदि नोंथांमोना एसे कन्टेक्ट खालामोबा जोंनिथिं बिथिं 1800 जादों नालाय एसे माबा मोनसे मिलायगोन आरोना लोगोफोर डाइरेक्टलि बुंना होबाय आरोना आङो जायगा जायगा महाबा 2000 जादों बेखायनो सोलायदों बिथाङा आंखौ बुंदों खबर होबानो जाबाय होननानै जुदि माइ हानांगौ जुदि सोरखौबा नांगौब्ला खबर ला होननानै होनदों बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर हायोब्ला आंखौ मेसेजाव सोंहरनो हागोन नोंथांमोना निस्सय माबा मोनसे जागोन बियो खाथि खालाफोराव महाबा हायोब्ला एसे रौता अरां ढेकियाजुलि बेबायदि लामारा बेबायदि नांगौब्ला एसे बुरजा गथायनांगोन आरोना एसे खमावबाथ' फैसानाय नङाना थांनाय नङा बिसोरबो बेबायदि एसे गथाय निस्सय बिथांमोना थांगोन सानसे लानानै बेबायदि आरोना 500 बिघा 400 बिघा बेबायदि गथायना लानानै बिथांमोना निस्सय थांगोन आरोना आं साइकेल लाना फैदों साइकेलजों थांनोसै आरोना लोगोफोर